हेलो गाइस, आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनो हरनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दासान्दि आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। स' लोगोफोर, आं दिनै दुब्लिथिलियाव फैदों आरोना। ओमफ्राय आङो दुब्लि बारियाव फैनायनि जाहोनानो जाबाय आं केरेला गुदिनि हाग्रा सननो नागिरदों। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ माबादि जागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। लोगोफोर, जुदि आंनि भिडिअ' देखायनायफोरा गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना आंखौबो सापर्ट खालामनानै होदो। बिदिबा आं दिनैनि भिडिअ'खौ जागायनोसै आरो ना। लोगोफोर, बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय। चलो। अखा हानायनि थाखायनो बिदि हाग्रा जाजोबना दङ आरोना। ओमफ्राय आङो जा हायो सननोसै आरोना केरेला बारिखौ। बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, आं दा सनस्रांबायानो आरोना। लोगोफोर, केरेला मैगङाबो बिराद खस्थ' जायो आरोना। बिराद मावनांगौ जायो, जेनेबा बिजौ थिखांनाय बिदिखौ आं दा सनस्रागासिनो। ओमफ्राय आं उननि भिडिअ'खौ देखायलांबाय थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि भिडिअ'खौ। बिदिबा आं नै दा सनस्रांगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बिराद सान्दुं गोसा आरोना। ओमफ्राय दा सनस्रांगासिनो। ओमफ्राय केमेराखौ आं गाहायावसो दोननाय जाबाय आरोना लोगोफोर। आंजों हमफाग्रा गैया आरोना। ओमफ्राय दा आं हारसिं बिदिनो मावबाय थाबाय आरोना लोगोफोर। नायबाय थादो आरोना जोबजासिम मा मावलांनाय जायो। ओमफ्राय लोगोफोर, सनस्रां जाथाराखै नालाय, हाग्राया बुरजा जाना दङ नालाय। ओमफ्राय मोनसेयावनो बिराद टाइम लायो आरोना। बिराद हाग्रा जाजोबना दङ नालाय। ओमफ्राय दा मोनसेयावनो बिराद टाइम लादों। ओमफ्राय लोगोफोर, नै दा आङो माबाखांबाय आरोना, नायबानो जाबाय। बिदि सनबाय आरो नों हाग्राखौ। बिदिबो नायदो, केरेलाया सेहेरा जाखांनो हायाखै आरोना हाग्रानि थाखायनो। बिदिनो संलांजोबनोसै। जानो फिथाइया साफा जादों आरोना। ओमफ्राय मानो जादों आं खोन्थाना होनोसै। बेखौ माबायो आरोना, बेयाव जो बिबार बारो नालाय। ओमफ्राय बेखौ जोला बिबारजों फोनना होबाथाय बिदि जायो आरोना। गोसोम गोसोम गोलाव गोलाव जायो। ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन आरोना, जो बिबारखौ जोला बिबारजों बोरै फोनो। बेनो आरोना, फिथाइ थायगासिनो। लोगोफोर, आं दा आथा सनखांबाय आरोना। ओमफ्राय उनाव आथाखौ सनसिगोन आरोना। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ आंना बेखिनियावनोमोन। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बिदिबा लोगोफोर, दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।